खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों कार्बि आंलंनि दुंहाव खौरां। बे दुंहाव खौराङानो जाहैबाय कार्बि आंलंआव रैखाथि हान्जानि गुलियाव सोमावसारगिरिनि जिउ खहा जाबाय, जेराव बे समाव कार्बि आंलंआव मैयानिफ्रायनो दुंहाव थासारि। ट्राइबेल नङै सुबुंफोरा गोसो बायदियै ट्राइबेल बेल एन्ड ब्लक हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनायनि दाबिजों गोलाव सम सोमावसारबोदोंमोन, नाथाय सरकारा बेखौ खेर खेरायाखैमोन। नाथाय बे सोमावसारनायानो मोनसे हिंसायारि महर लानो मोनबाय आरो बे सोमावसारनायाव सोमावसारगिरिनि रैखाथि हान्जानि गुलियाव जिउ जोबनो गोनां जाबाय। बेयाव सिन्टु टिमुं मुंनि सोमावसारगिरिनि जिउ खहा। कार्बि आंलंआव सोमावसारनायाव सिन्टु टिमुं मुंनि सासे सोमावसारगिरिनि जिउ खहा जानायखौ बे समाव मोनथिना मोननाय जादों। बे समाव बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव सोनाब कार्बि आंलंनि खेर'नि ओनसोलाव दुंहाव थासारि आरो बे दुंहाव थासारिखौ रोजा रोजा आसाम पुलिस ब्लेक कामान्ड'आ थांनानै दबथायनो नाजादोंब्लाबो नाथाय बे सोमावसारनायखौ दबथायनो हायाखै। बे कार्बि आंलंनि खेर'नि ओनसोलाव जेरैथिंबो अर खामनाय, दाव अर खामनाय आरो न' बां सिमफायना होनाय, न' बां सावनानै होनाय जाथायफोरा बारानिफ्राय बारा सोमजिलांनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव रायजो सरकारनिफ्राय आरो आसाम पुलिसनिफ्राय गोबां दबथायनो नाजादोंब्लाबो नाथाय कार्बि आंलंनि बे सोमावसारनायखौ दबथायनो हायाखै होननानै बे समाव माखासे माने सुलुंनिफ्राय बे समाव मिथिना मोननाय जादों। बे समाव नोंथांमोना रोखा जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोननाय जादों। कार्बि आंलंनि जा सोनाब कार्बि आंलंनि खेर'नियाव जाबायदि दुंहाव थासारि, बे दुंहाव थासारिखौ दबथायनो थाखाय पुलिस हानजाया गुलि गावनो गोनां जायो आरो बे गुलि गावनायावनो सासे सोमावसारगिरि सिन्टु टिमुं मुंनि सासे सोमावसारगिरिनि जायगायावनो जिउ खहा जानायखौ बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। दानिया नायलांदो माबोरैहाय सोनाब कार्बि आंलंआव सोमावसारनाया हिंसायारि महर लालांदों, माबोरैहाय गिलु बालु, माबोरैहाय दुंहाव थासारि जादों। जों बे समाव नोंथांमोनखौ एक्सक्लुसिभ भिजुअलखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि।